आथिखालाव बिटिआर हालामाव राजखान्थिनि जे दुंहाव थासारि बे थासारिया दासिमबो सोलिबाय थादों। बेखौ सोंखारिनाय बे सोंखारिनायखौ नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां नैबे खौरांनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनबाय थादों। बे समावनो नोंथांमोननो मोनसे गिदिर खौरां लानानै फैदों। नंगौ, बड'लेण्ड बुब्लिया बे समाव नोंथांमोननो मोनसे गिदिर खौरां लानानै फैदों। फैबाय थानाय BTC बाजेटआव हाग्रामा महिलारिया बाहागो लागोन ना लाया? नंगौ, बे समाव नोंथांमोननो नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि फोरमायनो नागिरदों हाग्रामा महिलारिया फैबाय थानाय BTC बाजेट सिजनाव बिथाङा बाहागो लागोन ना लाया? बे बाहागो लानाय लायैखौ लानानै बिथाङा खुगा बेखेवदों। नंगौ, बावैसो सिगाङाव बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों दि फैबाय थानाय BTC बाजेट बे बाजेटआव बाहागो लागोन ना लाया। थांनाय समफोराव बिथाङा BTCनि बाजेट सिजन बे बाजेट सिजनाव बिथांखौ नुनो मोनाखैमोन। फैबाय थानाय समाव BTCनि बाजेटआ खम समनि गेजेरावनो जिहेतु जानो थांगासिनो, बे जानो थांनाय बाजेटआव बिथांखौ नुनो मोनगोन ना मोना? बे गोबांनि गेजेराव सोंथि जानानै फैदों आरो गोबां दैदेनगिरिनि गेजेराव बे मोनसे सोंथि। नंगौ, बे समाव बड'लेण्ड बुब्लिया बिथाङा बाहागो लागोन ना लाया? बिथाङा बे बाजेट सिजनाव बे बाराव बाहागो लागोन लाया? बे समाव बिथाङा खुगा बेखेवदों आरो बिथाङा फोरमायदों जे फैबाय थानाय बाजेट सिजन बे बाजेट सिजनाव बिथांनि जे MCLA बे MCLA बाहागो लागोन होननानै बिथाङा फोरमायदों आरो गावनि बाथ्राखौ फोरमायनायाव बिथाङा रोखा बुंदों जे आं बेवहाय बाहागो लागोन लाया जों मा बाथ्रा दं बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों। बिथांनि जे MCLAफोर BPF राजखान्थि हानजानि MCLAफोर बे MCLAआ बे समाव बाहागो लागोनखौ बिथाङा फोरमायदों आरो गावनि बाथ्रा बुंनायाव बिथाङा रोखा फोरमायाखै गाव बाहागो लानाय लायै जेबो नङा होननानै बिथाङा फोरमायदों। नोंथांमोना खौरांगिरिनि गेजेरजों गोबां समावनो नुदोंमोन बिथांनि बाहागो लानायखौ हेंथा हानजाया थामहिनबा UPPL राजखान्थि हानजाया बिथांखौ बाहागो लानो थाखाय खावलायदोंमोन आरो गोबां समावनो बिथांखौ बाहागो लानायखौ नुवाखै आरो बिथाङा बे बारावबो बाहागो लानाय लायैखौ लानानै सोंथि खालामनायाव खौरांगिरिया सोंथि खालामनाया बे समाव बिथाङा बाहागो लायैखौ फोरमायदों। কিহৰ এছেম্বলি? BTC এছেম্বলি আমাৰ MCLA সকল আছে না, মই যোৱা নোযোৱাৰ কথা কি আছে ইয়াত? কিহৰ এছেম্বলি? BTC এছেম্বলি আমাৰ MCLA সকল আছে না, মই যোৱা নোযোৱাৰ কথা কি আছে ইয়াত? কিহৰ এছেম্বলি? BTC এছেম্বলি আমাৰ MCLA সকল আছে না, মই যোৱা নোযোৱাৰ কথা কি আছে ইয়াত? কিহৰ এছেম্বলি? BTC এছেম্বলি আমাৰ MCLA সকল আছে না, মই যোৱা নোযোৱাৰ কথা কি আছে ইয়াত? কিহৰ এছেম্বলি? BTC এছেম্বলি আমাৰ MCLA সকল আছে না, মই যোৱা নোযোৱাৰ কথা কি আছে ইয়াত? गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।